Hantu lerep-lerep semaunanai. Hapai आंनि खनजोंनि YouTube चेनेला गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ आरोना दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय दिनैनि भिडिअआनो जाबाय माने आङो एसे फिसालाया दाखुरा एवनाय जानो माइब्रा दाखुरा एवना जानो होनना बुंगासिनो आरोना बियो बिराद गोथाव मोनो आंना फिसालाया ओमफ्राय माने एवनो थिनबाय थायो ओमफ्राय आं माने दिनै एवनो नागिरदों आरोना बेखौनो आं एसे दाखुरा एवनायखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामसैलाय आरोना थेवदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ नै माइब्राखौहाय सुखांनानै लाबाय आरोना आङो दहाय फुङावहाय माने सोमनानै दोनदोंमोन आरोना आङो सिखारग्रोमोना इनिफ्राय दायो सुखांबाय आरोना बेलासेयावसो दायो बेलासे जाबाय आरोना बेलासेनिसो जागोन माने इनिफ्राय नै सारायखौबो जानबाय आरो आङो दानिया एवनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नै सारायाव थावबो एसे होबाय आरोना इनिफ्राय नै पियासबो होगोन पियास सेरगोन आरो एसे बेखौहाय दै सारस्रो एवनानै माने फोमोनगोन आरो आङो एसे दै सारस्रो होनानै फोमोनगोन संख्रि एसे होनसै आरोना नै बेनिफ्राय नै एसे दै एसे सारस्रोनानै होलायनोसै आरो बारा होआ एसे माने नैनिफ्राय दसे खोबहाबनोसैलाय दायो नायनायसै आरोना नै मोनबाय आरोना नै दायो दहाय माने आङो दै एसे होनानै खोबहाबबाय थादों आरोना इनिफ्राय दायो मोनबाय नै नै दानिया जानोसै आरोना नै जाखाबायानो माने आथुरथार नै रानियाबो साहाबो लोंगोन नै दानिया जानोसै नै रानि मोनहायानो रानिया गसं दे गसंनानै जा नों जानो रोंगोन रोङानो खर'सो सोमावलायदों नै Iya. Mancong. Angkat nih atas tadi pak Sebelas deh. betul Hubungannya. Jauh di gunung sana nama Han betul jalan menjaga babu Gitu jaket. Bukan. Rania ini naikkan dong. Tasty mami. Ayah ada di kesama apa ini ya? Oi, Mama. Satu. Sana hujib puja. Sana mana? Oh, deh. Ini ya. Aman.
Enggak juga. Kami. Daudaya boरैबा नांथाजानो गिनांगौ गुफुरखौल' होनो रोंनि दे. Aja kembali. Aja hodo. Bila, babang. Angkele kurile. Angkele kurile. Hai. Mosaनायल'. Baiklah. Hantu lerep sama aonanwi. Hapai. Hantu lerep sama. Halo nggak? Rania सा लोंनो बिगासिनो दङ नै साबो लोंनो नागिरो जाना रानिया. आरो लोंनो बिबावबाय आरो. दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअखौ लोगो मोनफिनलायगोन. बाय बाय. जाबाय. औ बाय बाय होनदो दे मा दे. Bye bye. Abomen, dadamen, ageimen, madeimen. Bye bye.